Hello friends, बर'फ Bodo job info official YouTube channel Assam police rally नोंथांमोनाथ मिथिखाबाय बेनो जाबाय जोंहा 5000 नि बारा vacancy so बेयाव जों कवर खालामगोन Exe NDFB नि स्पेशल कोटा बेनिफ्राय जोंनि STP बर'फोरनि स्पेशल कोटा so बेनि सायाव डिटेल्स को लाना फैदों so नोंथांमोना गासिबो A to Z डिटेल्स को मोनगोन Bodo job info YouTube channel आसाम पुलिसनि रिलेटेड भिडिअ नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो जोंनि बर'फोरा मिथिनानैहाय एप्लाइखौ खालामो आरो जेसेबांनो Exe NDFB दङ बिथांमोनाबो क्राइटेरिया गोरोबनाय लोगो-लोगोनो बे पोस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन so बिथांमोननि Exe NDFB नि वेकेन्सिया बेसेबां दंमारो एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिस फ्रेश कैंडिडेटनि वेकेन्सिया बेसेबां थागोन STP आव आरो लोगोसे आं रिजार्भआव बोरै थांनो हायो so बिनि सायाव बे भिडिअखौ कभार खालामदों so नोंथांमोना नायनो हागोन आरो A to Z भिडिअ नायनोबा डिस्क्रिप्शनाव दङ आसाम पुलिस AVUB कन्स्टेबलनि सायाव SI नि सायाव कमान्डोनि सायाव नोंथांमोना मोननो हागोन बे जाबाय जोंहा अफिशियल नोटिफिकेशन AV आरो UB पोस्टआ बेसेबां दङ होनोब्ला 3945 वेकेन्सि दङ थ' गासैबो मोननैबो लानानै दाजाबनांगोन अब्ला स' नोंथांमोना बेनिफ्राय 10% जोंहा STP आ कोटा थायो नाथाय जोङो AV UB एक्सट्रा बेयाव जोङो नायगोन जे बेबादि पोस्टआ दङ हमना ला AV आरो UB स' बेनिफ्राय जोङो 10% लानांगोन आरो 2% लानांगोन स' बिदिब्ला जों फार्स्टआवनो बे 2300 खौ जोङो 2% लाबाय Exe NDFB नि थाखाय so बेनिफ्राय बे रिजार्वेशनाव रावबो एप्लाइ खालामनो हाया खालि Exe NDFB आल' एप्लाइ खालामनो हागोन बे 2% आव थ' बेखायनो जों Exe NDFB नि थाखाय बेसेबां वेकेन्सि दङ जों दानिया नैबे AV कन्स्टेबलाव नायग्रोनोसै हमना ला 2300 निफ्राय जोङो 2% लानांगोन अब्ला स' बेसेबां ओंखारगोन नोंथांमोना नायदोनै 46 वेकेन्सि बेयाव ओंखारबाय AV पोस्टआव 10% नि AV पोस्टआव Exe NDFB नि थाखाय 46 वेकेन्सि दङ अब्ला स' बेनिफ्राय बेयाव माइनास खालामनांगोन 2300 निफ्राय जों माइनास खालामबा बेबायदि थाबाय बेनिफ्राय जोङो 10% लाबा दा फ्रेश कैंडिडेट बिथांमोननि पोस्टआ दङ 225 वेकेन्सि बेबायदि मोनबाय फ्रेश कैंडिडेट बे जाबाय Exe NDFB नि थाखाय नङा बे जाबाय फ्रेश कैंडिडेट 10% जानाय लोगो-लोगो बिखिनि STP कोटायाव दङ स' बिथांमोना हागोन आरो लोगोसे मोजां नाम्बार मोनोबा आनरिजार्भ केटेगरियावबो थांनो हागोन बे जाबाय AV पोस्टआव थ' नोंथांमोना दायो मिथिबाय नोंथांमोना AV पोस्टआव फ्रेश कैंडिडेट मिथिबाय बेनिफ्राय Exe NDFB नि मिथिबाय स' दानिया बेखौहाय डिस्ट्रिक्ट वाइसआव रानोबा बेसेबां पोस्टआ थागोन दा बेयाव 6 ओंखारदों नाथाय बे जाबाय 2011 सेन्सास मथे लादों नाथाय एसे बारायगोन मानोना खायसे डिस्ट्रिक्टआव STP आ खम नालाय स' बेखायनो 8 निफ्राय 9 नि गेजेराव पोस्टआ थागोन AV पोस्टआव डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय आरो बाराबा थानो हागौ आरो नोंथांमोना बेखौहाय जेब्ला सेलेक्टेड जायो अब्लासो मिथिसिगोन दायो अफिशियेल नटिसआव बेखौ मेनसन खालामाखै नाथाय पोस्टआ एक्सपेक्टेडआ 8 निफ्राय 9, 10, 11 नि गेजेराव थागोन AV पोस्टआव डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय स' बे जाबाय 2011 सेन्सास मथे लानाय जादों जे STP आ हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टआव बारा दङबा स' बेयाव बांसिन पोस्टआ थागोन स' बेनिफ्राय दायो जोंहा फैबाय UB पोस्टआव स' UB पोस्टआव 1645 निफ्राय 2% लायोबा Exe NDFB नि थाखाय स' बिथांमोना ओंखारबाय 32 वेकेन्सि स' बिथांमोना UB पोस्टआव 32 वेकेन्सि ओंखारबाय देन दानिया 32 प्लस 46 नोंथांमोना बेसेबां मोनदों बेनो जाबाय 78 वेकेन्सि Exe NDFB आ बे पोस्टआव दङ स' दानिया Exe NDFB आ क्लियार जाबाय देन बेनिफ्राय जों दायो थांसै फ्रेश कैंडिडेट UB पोस्टआव बेसेबां पोस्टआव दङ हमना ला जोंहा माइनास खालामबावनांसिगोन बेनिफ्राय दा जोङो बेयाव दिहुनसै UB पोस्टआव बेसेबां थांगोन STP कोटायाव एबा बेसेबां थागोन स' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों देन बिदि खालामनाय लोगो-लोगो नोंथांमोना गासैबो हिसाबखौ दिन्थिनो हागोन बा नोंथांमोना लानो हागोन दा जों मोनबाय 161 UB पोस्टआव स' UB पोस्टआव HS पास लेभेलाव 161 वेकेन्सि मोनदों आरो फिन कनसेप्टआव बेखौ जों 35 जोङो डिस्ट्रिक्टजों जोङो बेखौ रानोब्ला स' 4 बेबायदि वेकेन्सि ओंखारो नाथाय बारा थागोन बेनि मानोना आं बुंनाय बायदि जे खायसे डिस्ट्रिक्टआव बारा थागोन बेनिफ्राय दा नोंथांमोना फार डिस्ट्रिक्ट हिसाबै 6 निफ्राय 8 नि खाथियाव थागोन दा बे सोनारगोन नोंथांमोननि सेन्सासनि सायाव स' आरो ओरैबायदि बाथ्रा जाय जायगायाव STP आ बारा स' बेयाव बांसिन पोस्टआ थायो दा बेनिफ्राय काटअफआ बेसेबां थांथावना स' नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनसिगोन काटअफआ जे हमना ला फार डिस्ट्रिक्ट जुदि 10 वेकेन्सि थायोबा AV पोस्टआव हमना ला काटअफआ बेसेबां थांथावना बेनि बे 60 PST नि गेजेराव एबा UB 40 नि गेजेराव बेसेबां थांथावना स' बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ फैगोन एनालाइज खालामनानै स' नोंथांमोना दायो पोस्टखौ क्लियार जाग्रोबाय गासैबो डिटेल्सखौहाय A to Z स' बेबायदिनो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनाहाय आपडेट मोनबाय थानो हागोन स' बेनिफ्राय काटअफ होनोबा डिस्ट्रिक्ट वाइसआव थांगोन दा हमना ला गोबां कमेन्ट्स फैदों बाक्सायाव गोबां थांगोन होननानै मानोना गोबां STP दङ आरो गोबां नाम्बार लायनानै दा बे सोनारगोन नोंथांमोननि केन्डिडेटनि क्वालिफाइडनि सायाव स' माब्लाबा खाफालनि खोथाबो थायो हमना ला खमबो थाङो आरो माब्लाबा बारा थाङो जेसेबांनो प्रेक्टिसा थागोन एसेबांनो काटअफ थांगोन आरो जेसेबांनो प्रेक्टिसा खम थागोन एसेबांनो खम काटअफ थांगोन आरो नोंथांमोना एग्जाम लिरनो मोनगोन दा बेनोमोन माखासे AV UB कन्स्टेबलनि काटअफनि एनालाइज नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनसिगोन आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय